माहाय दैखौ मामारदों नोंसोरो हा माहाय दैखौ मामारदों नै बिरुपाना हले खर'आसो गरम जाहांबायहाय मोनथिबायना मोजाङै खिन्थाखादोसो नङाबा खोथाया गाज्रि जाहैगोन मा खोथाया गाज्रि जाहैगोन नै दंखिदां जों न'आव फैनानै नाङा बिफा नों एसे गोजानाव थाथ' बे पुलिस हिन्जावखौ आंसो दबथायगोन र' नाङा हिन्जाव मानसिफोरजों बिदि थरखा-थरखि खालामनो नाङा मालानिफ्राय इसिबां गुनि गियानि जाखो हिन्जाव मानसिफोरजों बेबायदि नांलायनाङा होननानै माथोबा नाङा बिफा होनलायथारदों माथो ज'खौनो थाजाबलायानो नोंसोर आखल गैयिफ्रानोसो माखौबा जेनेबा माखौबा देखायदों जोंनि सिगाङाव औ खुगा दं होननानै बांद्राय बुंलायथारबाय दे बारा जाबाय बारा जानायखौसो नुदों नोंसोरा सिलाजों गावफ्लांजोबगोन आं गासैबो रुमाव नागिरजोब्बाय अबे रुम मोनसेयाव दंबावो हा मायाव दोनखुमादों आंनि फिसाखौ नोंसोरा हा मायाव दोनखुमादों आंनि जिरख'नायखौ मायाव दोनखुमादों नोंसोरा आफा एसे धैर्य हम मिथिबायना सिलानि गुलिखौ खागज जालाबायनाय नङा मिथिबायना आफा नङाबा आब'खौ मायाव दोनखुमादों बिसोर खिन्थानाय नङा गावगोनानै लाजानाय नङा आब'खौ मोनखांबासो माबा मोनसे एक्सन लानांगोन आफा बिसिनाव एसे धैर्य हमस' औ नोंथां लाइमोना थिगखौनो बुंदों लिपिकाखौ मोनखांनायनि उनावसो मा जायो माबा मोनसे खालामनांगोन जोङो औ फिसा फिसा मा जाखो आइ जेबो जायाखै आफा जेबो जायाखै आंनिजों आब'आ माबा मोनसे जादोंबा बिसोरखौ गारनायाव गैया आङो माबा मोनसेल' जाथों आब'आ र' गारनायाव गैया आङो पिपुरि आंनि आब'खौ मायाव दोनखुमानानै बेफोरबायदि खालामगासिनो नोंसोरो र' आंनि आब'आवल' माबा मोनसे जाथों नोंसोरखौ गारनायाव गैया जोङो फेमेलि सुद्दायैनो गासिखौबो केसजोबगोन जोङो बाबा लाइमोन बै जोंनि खिथुथिं दगरसा थानाया बिथिंजानिफ्रायसो खोनानाय बायदि मोनबाय आङो नैबेनिफ्राय औ बिनिफ्रायनो फैगासिनो गाराङाथ' फिसा मा जाखो नै नोंफाया थांगासिनो आं बिराद रागा जोंबायलाय र' नोंसोरखौ गारनायाव गैया आं सासेखौबो मिथिबायना नों थिं न'खरखौनो गासिखौबो सिलाजों गावफ्रुजोबगोन आं मिथिबायना आंनि फिसाखौ बेफोरबायदि खालामफैदोंना नोंसोर थगाय थसि लाबोनानै जेबो नङा जेबो एसेल' दोलाथों दे मोनथिबायना माबागोन बेखौ दा मलम फुननानै माबागोन आं थिग खालामगोन आं दे लासै खालामनांगौ र' दानाबा मा जाबावनांगौ जाखो दे आंथ' बिसोरनि होख्राव खोनानै लयखनखौनो बेलेग बायदिसो मोनबाय माथो आयु रुफा मा जाबावनांगौ जाखोहाय मानोलाय इसिबां मोनायावलाय हारसिं थाबायनांगौ जाखो नोङो मोनथिखायो जोंना सहरा मोजां नङा होननानै सोरबाफोर थबनो मायाबा गारिफ्राव बोसननानै लांबा मा जानांगौ आंहा मा जानांगौ नोंखौ बेफोरबायदि लानानै थाङोब्ला बेफोरखौ सानबाय थायो नामा नों फैगोन आरो आंखौ बासायनो एखेबारे भिलेन बायदि माबालायलायनाय एकदम सुपारमेन बायदि फैलायलायनानै आंखौ बासायफैगोन आरो बिसोरखौ थिगसे बुलाय फैगोन ना नों बिसोरजों खायसे आम'बियावल' जायोलै फुजा मिथिबायना ओंखायनो थाल लानांगौ आं हास्लाबफैयाबो जानांगौना नों हास्लाबफैयाबाबो आंहा सेल्फ प्रटेक्सन रोंखायोबा आं बिसोरखौ थिगसे सौला सौसि सौगोन आङो आरो सिगाङावनो काबादि गेलेनायनि प्रेक्टिसबो दंखायो नालाय आथिंफ्राव हमै फिदिंनानै गारहरलाबायगोनहाय मा आं मा मावखो दे माबा बावनाय मोनगासिनोहाय राजकुमार खोन्थानानै होलाय आं माबा बावबायहाय माखौथ' बावलायखो न'आव थांनो नागिरनायालाय गारिजोंबो थाङा होननायखाय थाबायनानै दोनहैसो सानदोंमोन आं खाथिखाय आरो माखौ बावलायखो आंबो गोसोआव फैयाखैलै थैखागोनसोहाय नै माबा लुदुमियाबो टिउसनाव फोरोंहैदोंना माबा नेथ'नो थिनोमोन आंखौ बेयाव नैबाव बेखौनो बावदोंसो आङो थांगोरसैसोमोन दा फागिया फैनानै आंखौ बेयाव नेथ'फैबा हारसिं नेबाय थाबा मा जागौमोनहाय बियो ओरैनो मबाइल चार्ज गैयासो होनखाबावदोंमोन बेयाव नेथ'नांसिगोन दे दसे नों थांगोरदो खोमाहाय नोंना खामानि दं होनदोंमोन ना नोङो जाम्बि नों मानो थांखोलाबायनांगौ जाखो दसे नेथ'सै आंबो दसे थाथ'नोसै ओमफ्राय माबाहाय फैसायाथ' जोंना जमा जाबायमोनहाय जों सानैना ओमफ्राय मा खालामनो दे बिदि जमा दोनलांबाय थानायनि जागोन जाहैबाय बख'नायनि मायाबा इनभेस्ट खालामसै नामाथाय माखौ सानबाय थाखो नोंलाय बेखौनो सानदोंमोनलै नाथाय खालामगोन मायावसो माथो आजिखालि ओरैबो थगायनाय गोजालै गिलायबो लाङो माथो होनबाबो रिक्स लायाबालाय माथो जाबावनो आरो
फिउचारनि थाखाय सानखायाबा जायाहाय मा साननानै गिनानैबाबो खावसे माबानांसिगोन रिक्स लानानै मावनांसिगोन उफाय गैला आंबो बेखौनो सानदों नै माथो सानैबो बेयावसो रायलायगासिनो नोंसोरलाय ओमफ्राय मा खालामनो सानगासिनो बेयाव थानानैलाय माथो इनभेस्ट माबा माबि रायलायगासिनो मानिबा फैसा ज' इनभेस्ट खालामनो नागिरदों मा नोंसोर सानैलाय ए माबा रुदुमि माबा जोङो सिगांनिफ्रायनो माबादोंमोनहाय सानैजों फैसा ज' दोनलायदोंमोन ओमफ्राय दा बेखौनो सानबावदों आरो जोङो बेयाव ज' दोननानैल' जानाय नङा माबा मोनसे इनभेस्ट खालामबावनांगोन होननानै ओंखायनो जोङो बेखौनो रायलायगासिनो माबाजों राजकुमारजों मा खालामनाय जायो होननानै ए बिदिसो होनब्ला आयै मालाय नोंहासो लाखिथारहाय फुजा एखेबारे बयफ्रेन्डनि सापर्ट मोनो ओमफ्राय मारैथो बेफोरबायदि हाबा जायगारा ज'नो फैसा दोनलायलायखो नोंसोरलाय बेफोरखौ गाबोन खिन्थासै दे आङो नङाबा दाहाय रुमाव थांना खिथाहैगोन दे आङो माबा थौ दाहाय थांनोसै जि थाम्फै दंखायो नैबाव माबा थाम्फैयासो अरग्लिजोब्बाय आंखौ जानाय नंला एखे खुरनोसो थोसिगोन दा थांनानै दुगैहैनांसिगोनसै जानाय नंला थाम्फैया ओमफ्राय नोंखौलाय सोर टिउसन लाखो दे नोंसो बड'सो फोरोङोमोनहाय ना हाबाब लुदुमि बड'खौनो सोर टिउसन लाखो माबाहाय माखासे इंलिस मिडियामनि स्टुडेन्टफ्रा बर' रोङानो बांद्राय मोजाङै ओंखायनो बिसोरखौनो फोरोंनो थांदोंमोन आङो उफाय गैया आयै आंनि आबौ सराखौलाय मानो बेफोरबायदि खानाय सिननानै होनांगौ जाखो नोंसोरलाय गोदाव सोरावफोर मेलेमखौनो आदिसो दोनहरदोंमोन नामा नोंसोर खलथा गैयिफोर मेलेमखौनो मायाबा दोनहरदोंमोन नामा बेफोरबायदि खानाय सिननानै होबाय बायो गोदाव सोराव दा इसिबां लेथ्रा नुबाय दा आंनि फिसौनाव दाउफ्रा खर'आव खिलाङाबानो जाबायहाय आफि ओमफ्राय खानायखौलाय बिदि सिनबाय मानो हाजि मिनिगासिनो नोंसोर सानैयालाय जेबो नङा आयै जेबो नंला माबा हनै सादा जाजा आंजों खानाय सिननो नागिरदोंमोन जोङो दल'बो थाया नालाय ओरै मावलाय मावबाय थायो सिंख्ल' जाबाय थानायनि ओइ खानाया बेसे खमखा होननानै खानाया रोजा रज'यो खोमा होननानै एखे खुरजोंनो थख्ल' हनानैसो होबाय जोङो ओमफ्राय जादों बायदि मोनदों नोंसोरो जादों बायदि मोनदों मिनिगासिनो बाव मालाय खुसियानो दंखायो हनै आयै मालाय हनै हाथाय रिजि नुजालायनाय मिनिनानैसो मानबायलांगासिनो हनै खुसियानो दंखायो मालाय नोंहालाय माखौ एसेबां टेनसन जागासिनो आयै मा होनबावनो आं नोंसोर साननायखौ बिमा बिफाफ्रानो बिदि जाबाय जोंफोरो गोदो बेसे खस्थ'यै बेसे मोजाङै बेसे जोथोनै लायै खांबोदोंमोन जोङो नोंसोरखौसो नुफैबाय आङो ओरैबायदि उदां थानो लुगैयो बिमा बिफा जानानैबो उदां थानायखौनो लानोसै जोङो सानसे ओरै मानबाय थिंबाय थायो ओरै गाखोहैलाय बैखौ बोग्रांलाय बैखौ बोख्रांलाय नायै खर'आनो गरम जाजोबसैमोन आंना आयै अमा बेदर लायनानै फैसैलै आङो बाजाराव थांग्रोसां ओइ सानद्राजा माबा बाबुनो पाउडार लाबोफा ओमफ्राय माबा डेटलबो लाबोफा डेटलबो गैला थुखैनाया हनै मानबाय मानसि दा खुरला खुरसि खालामबाय थागोन बेयो डेटलबो एसे लाबो ओमफ्राय हागि सागि स्कन्दिया जाखो आंहा लाबोखादों फिसौनो राजाखौ दसे नायथ' आं माबानि अमा दाहैनि जाव दानाबा थाङै थुङै आंखौसो साव डिउटि होनानै गालांलायबाय बिसोरो एखेबारे बिमा बिफा जानानै उदां थानो लुगैनायानो दाबो खारा बिसिना सिगांनि बायदि सेंग्रा सिख्लाफोर बायदि थाबाय थानो मोनबावगोन सानदों बिसोरो बेफोरबायदि सिगांनि समफोर बायदि थाबाय थानो हागोन सानदों बिसोरो जोंफ्राबा बेसेबां खस्थ' खालामबोनांदों सिगां बेखौनो सान्स लानानै सासे बाजाराव थांनो होननानै अमा आदार होनो होननानै थांबाय आरो आयै आबौ सना थाव बैथिं गेलेहैनोसै जोंहा नों बेवहाय बे खोथाखौथ' आंसो सोंनांगौमोन नोंनाव नों बेवहाय मा खालामफैदों आं बेयावनो खामानि मावो पार्ट टाइम हिसाबै थिगानो जादों सेलारिफोरखौबो आं बारायनानै होगोन दे बिब्दि होननानै मिथिब्ला माथो आं सिगांनिफ्रायनो फैबायखागौमोन बेयाव आयै नोंबो खिन्थाथारा नालाय ओरैनो पार्ट टाइमल' मावो होननानै खिन्थायो नालाय नोंबो इसिबां खस्थ' खालामो नामा नोङो हो जारौ इसिबां खस्थ' खालामनाङाब्रा आं थाखानायाव आं बेवहाय माबासो पार्ट टाइमसो मावो ओमफ्राय सेलारियाबो एसे खम आरो आंना खामानियाबो खम नालाय माबा 2 घन्टाल' माबानांगौ नालाय आंहा ओरैनो नैबाव माने इन्सट्राक्सन माने 2 3 क्लाइन्ट दङ आंना ओमफ्राय बिसोरखौ आं खिन्थानांगौ नालाय फोरोंनांगौ नालाय बिसिमल' आरो आंना ओमफ्राय 1 घन्टासो 1 घन्टानैजोंनो जोबनो नागिरो आंना दे सना सिख्ला मानसि बांद्राय खामानि मावना मिन्थिबायना बांद्राय खामानि मावोब्ला खस्थ' मोनोब्ला
आखाइफ्रा गोरा गोरा जाला जोबगोनलै नाङा बेफोरबायदि गोरा गोरा खामानिखौ मावथारनाङा जारौ खावलायाव खनसे सब फुखुदोंनि आरो सेलारिफोरखौ जेबो टेनसन दा खालामलै नोङो मिथिबायना बे आंनिसोखा आंसो अनार खाथार बेयाव आं बारायनानै होजोबगोनब्रा फै खनसेल' खुदोमनि खोमाहाय मा एफा माने बेफोरबायदि सिथाब जाफैबाय थादों आं ओरैनोबा नै प्रेक्टिस खालामनानै बोरैबा मोनजोब्बाय बस्था मोनामनाय मोनजोब्बाय आं गावखौनो नाङाहाय मा खुदुमनाङाहाय मा सोरबा नुहुरलाबायगोन एफा बेफोरबायदि जायगायाव जायाहाय मानो बस्था मोनामलाबायनांगौ जाखो इसिबां मोदोमफ्रु मोनामदों गन्धराज बिबारफोर बायदि मोनामलायदों आरो नोंहा बुंदों बस्थासो मोनामदों होननानै थागलि जायालै नोंजोंबो सना बिदि नङाब्रा नों गन्धराज बिबार बायदिसो मोदोमदों मानो बस्था मोनामनांगौ जाखो खोनाबायना दा सोरबा नुहुरलाबायगोन दिब्रा जारौ खनसेल' आखायावल' खुदुमनिखा आखायाव मा दा मानो बेफोरबायदि पस्ट खालामबाय थादों नोंथ' मिथिखायोना आङो बेफोरबायदि पस्ट खालामग्राफोरखौ मोजां मोना होननानै ओमफ्राय नोंबो बेफोरबायदिसो लाइनाव थांनो नागिरलायबाय आरो नाङाहाय मा आं मोजां मोनाथ' बिदिखौ होमब्लालाय माराव खुदुमनि उनाव जासिगोन दे माबा खोमसिफोरा माबा मोनसे जायो ओमफ्राय बेयाव मानो सानथिं माथिंनि बेफोरबायदि खालामनांगाबायागौ है नुगोनहाय सोरबा फारि जालागाबायगोनहाय